खुलुमबाय गोजान फुंबिलिनि गासैबो बड'लेण्ड बुब्लिनि अनसायगिरिफोरखौ बरायग्रोबाय। दिनै 4 जुन बृहस्पतिबारनि फानजामुथिखौ फरायथिनो लादों आं रबिन बसुमतारिया। फानजामुथिनि गिबियाव दं मेष राशि। नोंथाङा खामानियाव गोख्रों जागोन, मावनायनि फिथाइखौ मोनफुंनो हागौ। वृष राशि। नोंथाङा खाफालनि हेफाजाब मोननो हागौ, देरसिनफोरनि मदद मोनगोन। मिथुन राशि। खामानिखौ हाखु दाखु मावनो नाङा, जिउ राहायाव सांग्रांथि थानांगोन। कर्कट राशि। बोसोन खान्थिफोरखौ फालियोब्ला खामानिया जाफुंनो हागौ, जिउ राहायाव गाहामै सोलिनो हागोन। सिंह राशि। नोंथाङा खामानिनि फारसे गोसो होगोन, सिबिथाय खोन्दोजों सोमोन्दो थानाय खामानिफोराव जाफुंसार जागोन। कन्या राशि। साना गाहामै थांगोन, लोगोफोरनिफ्राय मदद मोनगोन। तुला राशि। नखरारि बिथिङाव सांग्राङै थानांगोन, गोख्रै फिननाय होनायनिफ्राय गोजानाव था। वृश्चिक राशि। साहस आरो गोहोआ बांगोन, समाजारि सावरायनायाव गोहोम गोनां फोरमान जागोन। धनु राशि। नखराव रंजा बाजा थासारि सोमजिगोन, जिउ राहाया मोजां लामाजों दावगागोन। मकर राशि। गोदान दिहुनथायनि सायाव गोसो होगोन, रांखान्थियारि थासारिया जौगागोन। कुम्भ राशि। नाङै खरसानिफ्राय जानगाराव था, जिउ राहानि खामानियाव गोसो हो। आरो मीन राशि। साना गाहामै थांगोन, रांखान्थियारि बिथिङाव मुलाम्फा जानो हागौ। दिनै सानसेनि राशि फरायथिनाया बे एसेनोसै। आसा खालामो नोंथांनि दिनैनि साना मोजाङै मोजां थांगोन। बेखौ बड'लेण्ड बुब्लि नखरनिफ्राय मिजिंथिबाय। गोजोन्थों।